हेलो लोगोफोर वेलकम टू माय यूट्यूब चैनल। दिनैनि भिडिअ जाहैबाय कीबोर्डआव माबोरै मेथाइ दामनो हायो। गोबां मानसिफ्रा सोंहरदों आंनियाव कीबोर्डआव माबोरै मेथाइ दामनो हायो एसे दिन्थि होननानै। बेनिखायनो आं दिनै मेथाइ दामनायनि टेकनिक भिडिअ लाबोनाय जादों। जायफ्रा सोलोंनो गोसो दं बिसोर सोलोंनो हागोन। दिनै आं नोंसोरनो दिन्थिनो सानदों। फार्स्टआवहाय मेथाइ दामनोब्ला स्केलनि नलेज जानांगौ मानसिया। जेरै सिनिफ्राय लानानै सिनिफ्राय बिसिम स्केल थायो। सिनिफ्राय बिसिम स्केलखौ नोंथांमोना फार्स्टआवहाय सोलोंग्रोनांगोन। जेरै सिनिफ्राय बेसिक स्केल, बिदिनो बिसिम बि स्केलसिम नोंथांमोना सोलोंनांगोन। मेजर माइनर मोननैखौबो सोलोंनांगोन नोंथांमोना। बे मेजर माइनर स्केलखौ नोंथांमोना सोलोङोब्ला सोरगोम स्केल बेखौ नोंथांमोना जुदि पारफेक्ट हाजोबोब्ला मेथाइ दामनो थाखाय इजि। मेथाइआ मुंबो नङा, नोंनि दिमागाव मेथाइआ गोसोआव थाब्लानो नों जिखुनु मेथाइब्लाबो दामनो हायो। टेनसन लानो दरकार गैया। नोंथांमोना सोंहरनो हागोन बबे स्केलखौ रोङाखै नोंसोर सोंहरनो हागोन। जेरै बर'आव मा होनो सारेगामा होनो, जेरै बेयावहाय इंलिसावहाय वेस्टार्नावहाय होनो आरो CDEFGAB बिसिम। बे बिसिम मेजर माइनर नोंथांमोना रोङोब्ला मेथाइ दामनो थाखाय इजि आरो सोलोंथारनो गोनां। बेनिखायनो नोंथांमोना दिन्थिनो हागोन। आरो नोंसोरो बेखौ सोलोंनो गोसो दंब्ला स्केलनि नलेज सोलोंनो गोसो दंब्ला नोंथांमोना सोंहरनो हागोन। आङो नोंथांमोननो दिन्थिगोन। जेरै बे स्केलनि नलेजखौ रोङोब्ला जिखुनु स्केलनिफ्राय नोंथांमोना मेथाइखौ दामनो हायो। जेरै हिन्दी मेथाइ दङ आंखे भारी भारी, बिनि मिउजिक बेफोरबायदि नोंथांमोना इजियै दामनो हागोन। बेनिखायनो आंनि बुंहरनाय नोंथांमोननिसिम, जुदि नोंथांमोना स्केल सोलोंनो गोसो दंब्ला कमेन्टआव लिरहर। नोंथांमोननि भिडिअ बायनानै आङो खोन्थाहरगोन। अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब, लाइक आरो कमेन्ट खालाम। नोंथांमोननिसिम खावलायनाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै।